थ' दिनै जोङो इनभाइरनमेन्ट डे माने बिस्व परिबेस माने डे बा सानखौ लानानै जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय फरेस्ट एरियायाव, स्पेसियेलि बे दादगारि, बे रायपुराव, जेराव जोंहा माने बिफां लाइफां धंस' जाबाय, बेवहाय जोङो दिनैहाय माने बिफां गायफिननायनि जोंहा प्रग्राम दङ। आरो बेवहाय दिनैहाय जोंहा मानहोजाथाव हाग्रामा महिलारि सारा, बिटिसिनि चिफा, बे गाहाय आलासि हिसाबै फैगोन आरो बिथाङानो बे गायजेननाय हाबाफारिखौ खालामगोन। जों जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबां हा दङ, एरिया दं, बिनि 40% जोंहा फरेस्ट एरिया। बे गतिके बे फरेस्ट एरियाखौ जोंनि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टआ माने साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे खालामनो हायो, अर्थात जों बिनि हाग्राखौ जाहाथे हाग्रा दाननाय, दंफां दाननायखौ बन्द' खालामनो हायो बा जाहाथे हायो, बेनि थाखाय जों सेस्था खालामबाय थानाय जादों। दा नोंगौ, माने हाग्रा ओनसोलखौ सिफायनाया सोलिबाय थादों, खिन्थु जोंबो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे हाग्रा सिफायनायखौ जों बन्द' खालामबाय थादों। किसुमान गाज्रि मानसिफोर दङ, बिथांमोना सिखावै माने दानो, दंफां दानो। बे गतिके बेखौ जोङो गोरा आखाइजों जोङो बेखौ होबथानाय जागोन। आरो जोंनि जेसेबां बे फरेस्ट एरियायाव, हाग्रा ओनसोलाव बेबायदि खालि हा दङ, हाग्रा धंस' जाबाय, बिफां लाइफां धंस' जाबाय, बेवहाय जों प्लेनटेसन खालामगोन। बे जायगायाव खारन, बे जायगायाव दिनै बे बिदि प्रग्राम लानायनि माबा मोनसे खारन दं? खार'नाखौथ' आं दा बुंबायना, दिनैहाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, बेखौनो सम्पर्क लाखिनानै स्पेसियेलि जोंनि बिटिसि ओनसोला जेसेबां गुवार एरिया दं, बेनि 40%आ जोंहा फरेस्ट एरिया। दा बे फरेस्ट एरियायाव गोबां जोंहा फरेस्टआ धंस' जाबाय, हाग्राया धंस' जाबाय। बे गतिके जाहाथे हाग्रा खालामफिननो हायो, बिफां गायफिननो हायो, नै बेनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो जों मिथिगौ बयबो, हाग्रा नङाबाथ' मानसिया थांना थानो हाया। जों सानो जानानै लोंनानै थांनानै थायो, खिन्थु बेजोंल'थ' हाया। मानसिनिफ्राय अक्सिजेन गेस, अक्सिजेन नांगौना। अक्सिजेन नङाबा थांना थानो हायो नामा? बे गतिके अक्सिजेना बबेनिफ्राय मोनगोन? बिफां लाइफांनिफ्राय मोनगोन। बे गतिके बेफोर सोमखोर दं, सम्पर्क दं। बे गतिके हाग्राबो थानांगोन, बिफाङाबो थानांगोन हो, आरो जोंबो माने मोजाङै थांनानै थानाय जोंनि थानो थाखाय जों अक्सिजेनखौ जाहाथे मोननो हायो। आरो जोंनि बिटिसिआव फरेस्टआ जाहैदों माने मैखोम मोनसे डिपार्टमेन्ट आरो बे फरेस्टनि दारैनो जोङो बिटिसि ओनसोलाव माने गोबां जों रिभिनिउ मोनो। इलिगेल एनक्रचारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंबाय आरो माब्लासिमहालागै एभिक्सन? बेखौ जों दा कन्टिनिउ जागासिनो दङ। माने जोङो जायगा जायगा एवारनेस मिटिं खालामदों, खारन जोंनि मानसिफ्रा बारा बुजिनो नागिरा, माने बारा माने हाग्रा दाननायखौ डाइरेक्ट होबथाब्लाथ' एसे गन्दगलानो जायो। बे गतिके बिथांमोनखौ एवारनेस खालामनानै मानो हाग्रा दाननाङा, मानो सिफायनाङा, बेनि बे बेबस्थाखौ जों डिपार्टमेन्ट हिसाबै लागासिनो दं। आरो जुदि अगयथा जुदि मानिथाराब्ला नोंथ' हाग्राखौथ' बासायथारनांगोन। बे गतिके बेनि थाखाय जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंहा माने बेखौ होबथानायनि जोंहा जेनाखि होबथानांगौ, जेनाखि माबा जोंहा डिपार्टमेन्ट दं, बे डिपार्टमेन्ट जों खालामगोन। सार बुंनाय बायदिनो जोङो गोबां समाव नुनो मोनो सार, बिदिनो थाखानाय हाग्राफोरखौहाय इलिगेलि सिफायनानै न' बां लुनो नागिरो। बेखायनो बुंदों। जुदि होबथानो थाङो सोरखारनि बिथिंनिफ्राय बा इभिक्सन खालामनो थाङो, अब्ला नोंथांमोन सोरखाराव थानाय सोद्रोमाफोर बा सोरखारनि मानसिफोरखौ रायजो राजाफ्रा बिराद दुखु मोनो। बेखायनो बुंदों जे सोंखायो, बिनि सायाव। बेनि थाखाय फरेस्टनि, हाग्रानि दंफां लाइफांनि माने ओंथि बेसेनखौ बुजिनांगोन मानसिफ्रा। दा बेखौ बुजियायाव माने जानला मानला हाबो, बिफां दानो। बे खिन्थु बिफांखौथ' दाननो नाङा, बेखौथ' बिसोर मानो दाननो नाङा, बिसोरथ' बुजिनांगोन, नङा होमबा? मिथिनांगोन। दा नंखायनो बे एवारनेस प्रग्रामा खोब प्रयजन जादों। अनेक जायगायाव जोंहा कनफ्रन्टेसन जादों। नैबे जोबलांगोन। नैबे स्पटआ नेसनेल पार्क हिसाबै फोसावजानाय, मा प्रसेसआव दङ बे दा? हा हा नेसनेल पार्क हिसाबै। बेयो गोदानै सोसनजानाय नेसनेल पार्क जोहोलाव माने माबा सिखोना जोहोलाव। सिखोना जोहोलाव। दा बेवहाय इतिमধ্যे बे डिक्लियार जाबाय। दा बेनि माखासे खामानि दङ, बे खामानिखौ जों डिपार्टमेन्ट हिसाबै मावगासिनो दं, जाहाथे जों नेसनेल पार्क हिसाबै जाहाथे माने गोजौ लांनो हायो। बुजिबाय दा? एनजिअनि नाम, ट्रास्टनि नाम लानानै अनेक फरेस्टखौ प्रटेकसन होगासिनो, बिसोरखौ इयुनाव माबा मोनसे खालामनायनि? फरेस्ट प्रटेकसनाथ' दङ, एनजिअफोरबो दङ। दा जोङो रायलायदों, बेफोरखौ जोङो दा खनसेनो बुंजोबनो हाया। बिथांमोनाबो मावदों आरो बिथांमोनहा बिथांमोननि उद्देस'आनो जाहैदों फरेस्ट प्रटेकसन एक नाम्बार, भलन्टारिलि खामानि मावनो नागिरदों। दा मोजां, गाज्रि नङा दे।